जोंनि हास्थायनाया ओरैबायदि दा माने जों दिनैहाय गाबोननि जे 29 थारिखआवहाय जे माबा दङ रन्जन दैमारिनि थाखायहाय बेवहाय जोङो बेलावहाय माने गजानो लुबैदों बेखौ आसा खालामनानैनो दिनैनि बे मोनाबिलि समाव जों गासै जोंनि बे आमटेका रायजोनि रायजो राजाफ्रा NDBखौ लानानै गावबुराखौ लानानै माखासे मिथिनो गोरोंफोरखौ लानानै हौवाफोर हिनजावफोर जों ज'यैहाय माने पेन्डेल सावनानै बे आमटेका जायगाखौ जों गिदिंदों माने जों आसा खालामदों गाबोननि दिनावहाय जेने जोंनि रन्जन दैमारि सारा जेन रेहाय मोनो बा गनायखौ मोनो नैबेखिनिखौ जों आसा खालामनानैहाय बे प्रग्रामखौ खालामनाय जाबाय। बेखौनो बुंनो गोसो जादों दे NDBआ जोंनि बे आमटेका रायजोखौ बा आमटेका जायगाखौ ओरैबादि माने सहाय होना गालांबाय बर' जाथिनि थाखाय बे जायगायावहाय जों दिनैसिमावहाय बुंनो थाङोब्ला जों थानो हायै बायदि जाबायमोन। बे समावहाय माखासे जोंनि बे रन्जन दैमारि सारमोननि अननायजों जोंखौहाय माने अननानै बे जायगानि माखासे बोथोरफोरखौ लानानै बा जातिफोरखौ लानानैहाय गोग्लैसोना थानाय जाबायमोन बर'आ खिन्थु बेखौहाय उदां खालामनाया एक नाम्बार जोंनि रन्जन सारनि दारैहाय जादों। ओंखायनो जों धन्यबाद होयो NDB सारा माने माबा रन्जन सारा जोंनि बेक्तिगतनि थाखाय बर' जातिनि थाखाय गोबां खामानि मावलांबाय होननानैहाय गोसो फोथायनाय दं। आसा खालामो जे जेसेबांखिनि जोंनि मोनब्रै फेक्सन जे NDB दङ एक्स NDB बे मोनब्रै फेक्सननि गासै जोंनि बारग' NDBफ्रा जेन सारनि थाखै जेन गासैबो ज' जायो आं बेखौनो हास्थायो आरो लुबैयो आं खावलायहरो बिथांमोनखौबो जेन जों गावस्रा गावस्रि थानांला जेन जों गावस्रा गावस्रि थायोब्ला जोंनि थांखि आरो बिथांखिफ्रा माब्लाबाबो मोगथाङाव फैनाय नङा आरो रायजो राजाफ्राबो जोंनि सायाव फोथायनायथिखौ लानाय नङा। दा बेनिखायनो आं खावलायो जे बिथांमोनहा जायफ्रा जे इउनिटेड फरमनिफ्राय गावलांनानै जे वेलफेयार खालामदों बिथांमोनहाबो जेन जोंनि नैबे एक्स NDB इउनिटेड फरमाव जेन जयैनो खामानिखौ मावफैयो आं बेखौनो हास्थायो आरो लुबैयो इउनिटेड फरमनि जानानै।